जिखुनु जामफ्रावनाय खामानियाव आखाइ नङालै बे देनजारना सानैखौ एसे मावफैयो बे सार आं बेबायदि 3 क्र'र 4 क्र'र गाहाम मोनोबा टेनसन फिल खालामनानै जानो थां दल'द नों मिथिबाय हाग्रायाव हाबजेनबाय जोंना सानथ्रिफ्रा नै जासै जोंना आसलानो फैयाखै दाबो सासे सोर उनिला बेबो दं माथो गारि गारियाव सोंनो आरो माथो थौगोर नोंसोर सोंदों आंनाव फनहरनो नंगौ औ थैदों खारनो खारा सारना गारिया ना हरै सान्दुं दंबा माथो लांबाय नावबा इसे हाबैगोनदां ए ब्रिजआवथ' ब्रिजआवसो ब्रिज सिङाव अन्थाइ सिङाव नैबेजों सालायबालाय माबायदि नङा बेजोंथ' बेजोंनो जायो बे अन्थाइ दं नोंना जौसिन बेनिफ्राय जौसिन ना गारिया ग्राउन्ड क्लियारेन्सआ मासिन नैबे बे अन्थाइ दंब्रा बेहाय जेबो नङा बे सिन्था गैया नाया बिराद मोजां नाङोलै बिदि हगारनायाव ब्रिज सिङाव कुटि जायस होनदों नामा जिमनिखौनो लाबोनांगौमोनलै जिमनिखौ लाबोजायोमोन नोंमोन दोन माबाबायल' सालायनानैल' दोनबाय बारा सालायजायालै दामिफोर नायलै एसे बाराव नाङो थावलायनाय थाल्ला पावार हुइल होननाय लोगो लोगो माबाया आन्दाज जायोलै बोनाया बोखायो खेबजों ग्रोद बोखायो फाग्लासो होनाय लोगो लोगो बोखायो होनलाय नङा दामा थावैल' गोलैसिनबा फाग्ला सानो थाङो ना आंथ' बिदिखौ सानगासिनो गोबोरखिसो जेबो नङा आं औ 97 97 double 76 97 नाबै मोनसे double 76 26 84 06 urखौ लिरबानो जायो जाबाय थायो नैबे दालां सिङाव बयबो लोंफैखायो जोंल' लोंफैयालै जोंल' लोंफैया दे फै फै बिबारिमोन रायग' बयबो मोसानोसै सैमाफ्रा हनै बरिं जादों है बरिं जादों सैमानोबो एसे बे गेमफोरखौ गारना हरदे बिसोरबो जानानै थांनानै थानांगौ बिसोरबो जानानै थांनानै थानांगौ जोंल' जानानै जाया बे आखान्थियाव फाबिस गानलायनाय जानजियाव जानजि गुसा गानलाय खारबावनाय लुनायाव साधु आखलाव लादु लुनायाव साधु आखलाव लादु बेनो लायनो हौवा साबेसे